5 তারিখ জুন 2025 दिनों झारखंड देवघर आचार्य देवनि बार्थडे सत्संगनि लुआ दिमाबाय 120 जना आर्टिस्ट मोसाना थां दंगर दिनै लेबां बुमाबाय जे मामिता मोसामुं खुंनाय त्रिपुरा हास्टेनि सातार मनपुइला 120 जना आर्टिस्ट एकलगे मोसामानि जों तुबुई फाइटा आचार्य देवनि बार्थडे नि बागै जोंनो खबरखा अरनि अबिंदा गाय सत्संगनि खबर बुंबाय जोंनो झारखंड हास्टे देवघर मोसाना थां दङ दिनै जों दिनै मोसामुङाव जागोन पारफरमेन्स संनाय इको दिनै लबि दङ मोसामुं फोरोंथायनि सेटिं खालामनाय आंनि जा परिमल मिउजिक कलेजनि फरायसा प्रफेसार फोरोंनाय साबाया गारजा बर्तिता कप खालामनानै त्रिपुरा हास्टेनि रवीन्द्र देब्रमा बर' जायगा फाइजाब बे आर्टिस्ट गोबां फाइजाब ओमफ्राय बारा नां कयक बिसार थांगोन बादे जतननो खुलुमबाय फाइजा दिनै जे चेनेलखि आसिक दंनाय एबं नाय दंनाय दिनै फाइजाब थाखासिनि आंफाय गुबुन द दिनै जे मोसामुं त्रिपुरासानि मोसामुं अजागानि लवा दिमांमानि समाव खबरमानि फाइजा मोसाना थांखिनि सम्पुर्णभावे जों आसक खालामनाय फानो जतजोबो जे सुनाम फैया आपनो दिनै खुंनाय त्रिपुरा हास्टेनि जे मोसामुं दिनै आगिन सिरिसिरि मोसामुं एबं बुमानि जे मामिता मोसामुं अबसामुंनो जों गाव मोसानो खुंनानै थांखंगौ जुदिनो फिसा मिसा खबामा दंखाजोबा नोंनिखौनो नाखारनो सानो अबसाम जों सेस्था खालामनायाव मोसामुंनो जत सम्भब जाहाथे त्रिपुरा हास्टेनि खुंनो थांनानै खालायो जारा मोसानाय स्टुडेन्ट आसा थागियाबा प्रफेसनेल आर्टिस्टया आजैखौनो जतटुकु समनि बिसिंगो मोसामुंनो मामुइति साखा जों सेस्था खालामनाय मोसामुं दिनै खुंनो थांनो बायो जतन हामबाय मोसादारि जोंनो चुबाखा आइसिए डिपार्टमेंट वाई डिस्ट्रिक्टनि जोंनो चुबाखा गरमनावबो जोंनो मोसामुंनि वार्कशप गैथारनाय हामबाय माइ आफाद ओमफ्राय असुता कक्साइनो त्रिपुरानि कायसा इतिहास लाइबुमाव कायसा सैजानाय 120 जन आर्टिस्ट मन फैला जोंनि त्रिपुरा हास्टेआव दिनै लेबां बुमाबाय मामिता जों दिनै खुलुमना थाङै दङ जतन खुलुमनायफोरा आं बिमल देब्रमा लबा जतन खुलुमनायफोरा आं खबरन बाथा